माइरं मोननाय थाखैनो रावबो खामानि मावनो लुगैया न'आवनो जाना थायो आरो सानसे थांनानै खामला मावना फैबाय फैसा मोनबाय जौ लोंना उन्दुना थायो इफोरखौ जाखायाना निजिनि गथ'फोर दं गथ'फोर जन्म लानाय लगे लगे आं बुंदो फांथाम माथा दंफां गायनो होदा फुलि गायबोला जुदि गथ'आ जन्म जानाय लगे लगे गायबा 18 बोसोर जानाय समायाव दंफां गिदिर जागोन लाल चन्दन अगरु बगा चन्दन इफोरखौ गायबा गुफुर चन्दन गायबा আজি আমার এগ্রিকালচার ফলৰ পৰা আজি কিষাণ মেলা চলিছে কিষাণ মেলাত আমাৰ ডিস্ট্ৰিক্ট এগ্রিকালচার অফিসার ওদালগুৰি তেখেতে মোৰ লগত জড়িত হৈ আছে আৰু আমাৰ লগতে ডাইৰেক্টৰে আছে ওএসডি সকলে আছে আৰু আমাৰ কৰ্মচাৰীসকল আছে আৰু সকলো পাৰ্টি বিজেপি জিএসপি আৰু ইউপিপিএলৰ আমাৰ সকলো কৰ্মকৰ্তাসকলে আছে তাৰ লগতে আমাৰ বিপিএফৰ কৰ্মকৰ্তাসকল চাবৰ কাৰণে আহিছে তেওঁ চাওক সকলো শিকক কাৰণ যেতিয়াৰ পৰা আমাৰ এই চৰকাৰখন আহিছে প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বৰ চৰকাৰখনে আমি পৰিৱৰ্তন বিচাৰি আছিলোঁ এই পৰিৱৰ্তনটো এনেকুৱা ধুনীয়া কৰি দিছোঁ যেন সকলো মানুহৰ সন্মুখত আনি কি দিব পাৰিছোঁ কি দিব পৰা নাই ৰাইজে নিজে চকুৰে দেখাটো আমি কৰিছোঁ কাৰণ আজি ডিস্ট্ৰিক্ট অফিচাৰে আমাৰ ইয়াতে মেলাখন পাতাৰ লগতে কিছুমান ডেমনষ্ট্ৰেশ্যন কৰিছে ডেমনষ্ট্ৰেশ্যন মই চাব দিছোঁ কাৰণ আমি সকলো ৰাইজক আহ্বান জনাইছোঁ ফাৰ্মাৰসকলক আহ্বান জনাইছোঁ খেতিয়কসকলক আহ্বান জনাইছোঁ আৰু আমাৰ ইয়াতে থকা সকলো ৰাইজক আহ্বান জনাইছোঁ মই এনে ধুনীয়াকৈ বিতংকৈ তেওঁলোকক মই কৈছোঁ কি কৰিব লাগে কি কৰিব নালাগে কাৰণ আমাৰ এইবাৰ বহুতখিনি আমি পিডি দিছোঁ শস্য দিছোঁ পুলি দিছোঁ সেইবিলাক তেওঁলোকক কেনেকৈ আগবঢ়াই নিব লাগে কেনেকৈ ৰুব লাগে সেইবিলাক আমি তেওঁলোকক শিকাই দিছোঁ তাৰ লগতে আমি তেওঁলোকক যিখিনি পাৰোঁ সহায় কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছোঁ এইবাৰ আমি কি দিলোঁ প্ৰথমতে দিলোঁ কলগছ তাৰপিছত কঁঠাল গাছ দিলোঁ গুৱাবা ড্ৰাফটিং দিলোঁ তামোল গছ দিলোঁ এনেকৈ নানানটা বস্তুৰে আহি আমাৰ উপস্থিত হৈছে আৰু সেইখিনি আমি যিমানখিনি ৰাইজক দিব পাৰোঁ 2 বিঘা 3 বিঘা 20 বিঘালৈকে কল ৰোপণ কৰা হৈছে এই কলবিলাকক সকলো মই চেল্ফ হেল্প গ্ৰুপবিলাকক অনুৰোধ কৰিছোঁ এজিঅ'লক এফটিঅ'সকলক লগতে সকলোকে মই আহ্বান জনাইছোঁ তেওঁলোকে নি পেলাই ধুনীয়াকৈ সেইবিলাক ৰোপণ কৰক আৰু ৰোপণ কৰি যেন সকলো ফালে জাকত জিলিকা কৰাটো আমাৰ কৰ্তব্য আমাৰ যে ওদালগুৰি ৰাইজখনক আকৰ্ষণ কৰাটো খুব ভাল কথা কিছুমানৰ অভিযোগ আছে যে প্ৰপাৰ খেতিয়কসকলে যিখিনি মানে অফিচৰ পৰা পাব লাগে বীজ সেইবিলাক পোৱা নাই তার বিনি थाखायनो आं बुंदो दा उदालगुरि रायजोआ आंनि लोगोआवनो थायो आंखौ सोंनो हाया नामा मोनाखै आं बुंनो हायो बुंब्लाथ' आं होना थाया होदोनो कोनो मते होना थाया मिलकल सब मानसिफोर मोनगोन सिन्था खालामनाङा जुदि फांसे जुदि थालिर गायनानै जुदि फांसेयाव जुदि 1500 मोनोब्ला मथा-मथि 200 गायब्ला बेसे मोनगोन नायना लानाय जोंनि मानसि गायाथ' बिनाथ खान्थाला जों ड्राफ्टिं खान्थाल होदों जों दा एबार এই बोसोर गायबानो फैनाय बोसोर थायगोनानो थायबालाय खान्थालखौ फाननानै जानो हायो ना हाया बहुत हेल्प खालामगासिनो दङ गय दङ गुवाबो दं समफ्रें दंफांबो लाबना होदो मोजां मोजां गिदिर गिदिर जानाय आरो थालिराथ' माबाया खान्थालाथ' गोजा गोजा जानाय सिङाव बिदि माबाखौ लाबोदो जिलिखौ लाबोदो जों लाबोनानै जुदि मोनसे प्लानाव जुदि आधा बिगा गायना लायोबा सारा जीवन फाननानै जानो हागोन गथ' गथायखौ फिसिनो हागोन सोलिनो हागोन असुबिदा जेबो गैलाना मानसिफोरा एकदम माइरं मोननाय थाखैनो रावबो खामानि मावनो लुगैया न'आवनो जाना थायो आरो सानसे थांनानै खामला मावना फैबाय फैसा मोनबाय जौ लोंना उन्दुना थायो इफोरखौ जाखायाना निजिनि गथ'फोर दं गथ'फोर जन्म लानाय लगे लगे आं बुंदो फांथाम माथा दंफां गायनो होदा फुलि गायबोला जुदि गथ'आ जन्म जानाय लगे लगे गायबा 18 बोसोर जानाय समायाव दंफां गिदिर जागोन लाल चन्दन अगरु बगा चन्दन इफोरखौ गायबा गुफुर चन्दन गायबोला 18 बोसोर जाबा जागोन ना जाया मिसु जागोन जाया इखौथ' मथा-मथि फाननाय समायावथ' मथा-मथि कोटि थाखा मोनगोन ना कोनो असुबिदा फैसा मोनगोन ना इफोरथ' खालामनो लुगैया मानसिफोर बेनि थाखायनो कमप्लिट आं मिटिंनि मोखाङावनो बुंबाय इफोरखौ खालामबासो सोलिनो हागोन नङाब्ला सोलिनो हाया भबिष्यते दा जों ड्रागन होगासिनो दं साननैनि उनाव बा सानथाम फैगोन ड्रागन जुदि थाइसेयावनो 300 मोनोब्ला मा नांगौ जोंखौलाय जुदि न'आव जुदि मथा आधा बिगा गायनो दोनब्ला बे ड्रागन फाननाबो जाजायो मथा 6-7 मास ड्रागना थायो जेबो असुबिदानो गैया दाथ' 12 मास थानाय जाबाय कोनो असुबिदानो गैया जुदि क्लाइमेट थिग थायोब्ला असुबिदा गैखाया इफोरखौ खालामनो हायो खिन्थु मानसिफोर एलेहुवा जालांबाय इनि थाखायनो जों मेला बानायनानै मानसिखौ बुंगासिनो दङ इनि स्मार्ट कार्डबो बानायगासिनो दङ जोंहा दा 50 लाखनि स्मार्ट कार्ड उदालगुरि तामुलपुर बाक्सा जिल्लायाव जों होदो आरो क'क्राझारावबो होदो दाबो क'क्राझारनि थाखाय जों आरो 25 लाख हमना होबाय दा हमनानै इसोरबो मोनथोसै स्मार्ट कार्ड थाब्लाथ' कोनो असुबिदा कृषिनि थाखाय कृषि मेलायाव मा जागोन दा किसाननि फैसा लानायनि असुबिदा सरकार फैसा होगासिनो दं लानो कार्ड गैया जोंहा जुदि कार्डा मोनब्लाथ' फैसाखौ मोनगोन ना 2000 मास मोननायाव बहुत जायोना बेनि थाखायनो जों सब फेसिलिटि होगासिनो दङ रायजोफोर लाबा जाबाय रायजोफोर सोलिबा जाबाय आरो भबिष्यते रायजोआ जों दुखु मोननो नाङा जों बेखौ साननो प्रमोद बर' सरकाराव जेन भबिष्यते मोजां सोलिनाय थाखायसो जों राहा लाना दङ बेनि थाखाय जों सेस्था लागासिनो दं सार नोंथांमोना गोबां माने रायजोनि मोजां सिन्था धारना खालामदों नाथाय बिदिनो गोबां माने वर्कार्स दा बिनि थाखायनो आं जेसे ग्राम सेबक दङ गामि हाबनो होदो गामिनि मा नांगौ बेखौ रिक्रुटमेन्ट लानो होदो गामि
बिनाय जिनिसखौ होनाय सेस्था लागासिनो दङ दाबो जों डिस्ट्रिक्ट अफिसार जों एडिअ डाइरेक्टर आंनि दङ जों अफिसाव सार्कोल अफिसाव जनाय रायलायबाय रायलायनायखौनो गामि गामि हाबनाय मा प्रयजन दं उदालगुरियाव बेखौ जुदि होयोब्ला आं बेखौनो डिमान्ड होगोन रायजोनि रिक्वायरमेन्टखौ आं खालामगोन फुरा खालामगोन आरो गामि सेबकफोर बुंगासिनो दं गामि गामि हाबदो मा दङ मा जायाखै कमप्लिट साननो नांगोन नोंखौ मानो फैसा होदो मानो दरमाहा होदो दरमाहा लानानै न'आव उन्दुना थाबा जायाना गामिनि मानसि मिथिनो नांगोन मिथिबासो जुदि बेबायदि जुदि कमप्लेन फैयोबा बेखौ आं एगारा खिन्थु डाइरेक्ट सासपेनसन खालामना होगोन नङाबा बेखौ पेकाट खालामना होगोन आं थांनाय बाराव जा दैबाना बे दैबानायाव गोबां आबादनि खहा जादों बेफोरनि अनसुंथाइ माबाफोर होनायनि राहा दङ नामा? थांनाय बोसोराव जिफोर मानसिनि जों मिलेटनि खेथि खालामनो होदों मा मिलेटआ जोंनो मनसेयावनो 800 थाखा मोनखायो दा मिलेटनि खेथि खालामदो नोंसोरा सयाबिन खालामदो बिनि सयाबिन 1 केजि सयाबिनाव 100 थाखा मोनोब्ला खालामनो मानो लुगैयालै आरो मिलेटआ जुदि मनसेयाव जुदि मोनो 800 थाखा मोना मानो खालामनो हाया बिनि थाखाय सिगां जों पिडि होबाय आरो जेसे गाज्रि जादोंमोन पिडिबो होबाय माइ जोलैबो डाबल होगासिनो दङ बेखौ लानानै खेथि मावनो होदो खेथियाथ' दा गाज्रि जादोंमोन दाथ' मोजां जाबायना खेथि नायनो मोजां लुगैबाय फिसाथ' एकदम गोसोआनो गाज्रि जादोंमोन आंहा अखा हायै समाव अखा हाबाय दा मोजां जाबाय खेथियाबो असुबिदा गैखाया दाबो दा वाटारमेलनबो दाबो सोलिगासिनो दङ थायगासिनो दङ दा समफ्रें जों फुलि होदो दा गिदिर समफ्रें गायना लाबाथ' असुबिदा गैखाया ना समफ्रें केजि लाबोनांबा 120 थाखा लायो मानो गायनो हाया सार बे एग्रिकालचार बेखौ सानाखै एकदम गरिब मानसिनि हा दङब्ला आधा बिघा हा दङ मोननो नांगौ खारन गरिब मानसि उन्थिनांगौ दा गेदेरफोरनो दङानो जा थानायफोरनो फैसाथ' दङानो इसोरनो मोनना थायोबा उन्दैफोर मोनाबा गाज्रि जायोना बेनि थाखायनो डिस्ट्रिक्ट अफिसारखौ एकदम क्लियार आदेश होदो कमप्लिट मानसि मोननायनि अधिकार दङ बेयाव खुनु फिसा पार्टि नायनो नाङा खारन जोंनि सरकाराव जे बिपिएफ बा जायोबा बिजेपि इउपिएफ लादिखौ जेसे दङ बिपिएफ दङ इसोरबो मोननांगौ मोनब्लासो मानसिखौ मोजां मोनगोन ना मानो পরিবর্তন যাবে নহলে বা স্যার পাম অয়েলৰ খেতি সম্পৰ্কে বিডিআৰত কি খেতিয়কৰ কাৰণে মই বাধা কৰিব ইচ্ছা কৰোঁ য'ত নেকি পাম অইল খেতি কৰিম তাতে পানীৰ অৱস্থাটো নাইকিয়া হ'ব পানীৰ স্ৰষ্টো তলত নাইকিয়া হয় তাৰ কাৰণে কিন্তু মই সেইটোত আগ্ৰহ মোৰ নাই আৰু মই বিটিআৰৰ পৰা দিবৰ মোৰ ইচ্ছা নাই জলজীৱন আঁচনিৰ গ্ৰাহক কৰি পেলাব নেকি কোনটো জলজীৱন যে আঁচনি জলজীৱন আঁচনিৰ বৰ্তমান যিটো চলি আছে এতিয়া মই চাইছো যে কিছুমান সাকসেস হোৱা নাই কাৰণ পানী প্ৰথমতে ওলালে এতিয়া পানী নাই তাৰ কাৰণে আমাৰ ইএম মহোদয়ে এইবিলাক লাগি আছে চাই আছে ধুনীয়াকে বিটিআৰৰ আমাৰ প্ৰমোদ বছৰ নেতৃত্বটো চলি আছে তেওঁলোকে নিশ্চয় সেইবিলাক আকৌ বৰিং কৰাই পেলাই পানী উলিয়াই দিব স্যার বেনিক লোগোसे नोंथांमोना हाइजें होदो हालदि हाइजें हाजो गायबाथ' बिराद जायोना बेनि हाइजेंबो होदो टार्मेरिक होदो मा असुबिदा दङ जोंथ' होगासिनो दं मावनोसो नांगौ मावब्लाथ' फैसा मोनगोन असुबिदा गैखाया नामा एकदम क्लियारलि आंहा जेसे मा नांगौ मालटा होदो हाजोआव जायो कमला नारें जायो हाजोआव लगायदो सब होगासिनो दङ कुनु होआबासो आं थायाखै दा बेनि थाखायनो दा सिन्था खालामदो दा भुटान लिसु लाबोनाय सेस्था लागासिनो दं भुटान लिसुखौ लाबोनो हाब्लाथ' मथा मथिखौ फाननो बहुत फैसा नोङो नङा बुंनाय जेसे रायजोफोर आं रिकमेन्ड खालामगोन बेखौ आं सोनो हागोन दानो मोनसे गुजरातनिफ्राय ट्रेनिं लाना फैदो आंखौ बुंबाय दादा बिदि खालामबा थालिराव होनाय मुलि मास मोनसेयावनो बहुत गिदिर जानाय मोनसे मुलि दङ बेखौ लाबोनांगौ आं बेखौ एग्रि जाबाय एग्रि जानानै बुंबाय दा बेखौ जों लिरबायनो दा लिरनो नेक्स्टआव मास मोननै उनाव मोनब्ला थालिरावबा जिखुनु मेगनाव आरो जे फुख्रियावबो होयोबा मास मोनसेयावनो गिदिर नाया जायो बेबायदि खालामनाय मुलिखौ हरगोन जों दा सोरमोना मा राननो थाखाय आखायाव लादों जेनेबा मा बुस्थुखौहाय रानगोन होननानै रानगोन दा रानबायानो बहुत दं दा मात्र ड्रागना फैगासिनो दङ आरो बेसर फैगासिनो दं आलु फैगासिनो दं दा ड्रागना मथा मथि जोंहा फैगोन 3 कोटिसो ड्रागन फैगोन ड्रागनखौ गायदो एकदम लकेल ड्रागन लादों जों जाबायबो बेनिफ्राय जों 2-3 किल' जाबायबो इयाव ड्रागना बिराद गोदैथार मोजां पिंक कालार एकदम आरो बेनि उनाव दङ मास्टार फैगोन मास्टार 7 कोटिनि फैगोन सब मानसि बुंदो दा खावलायबायनो मिटिङाव बुंबाय जेसे हायो मानसिफोरा हा लादो लानानै बेसर सारनानै फैसाखौ खामायदो आरो बेनि उनाव आलु फैगासिनो दं आलुबो गायनो हागोन खिन्थु उदालगुरि आलुनि फेमास बेनि थाखाय उदालगुरि जों होगोन